नोंखौ मा खबरब्रा एथ' गोबावलाय बहा दंमोन मानो एसे मोजां साफासिनसो जानानै दंखुमाय माथो नोंलाय बहाथो थाखुमायोमोनब्रा नोंखौलाय नुवाबो खोनायाबोलाय मा मोला बिगुर सिख्ला नुनायखाय जालायबाय नामा नोंहा प्रेसारा दावखोलायबाय नामा ल' प्रेसारसो ना हाइ प्रेसारसो नोंनालाय सिख्लाफोर नुबानो दावखोनाय प्रेसार दावखाखैब्रा उरला आदा आंहालाय मा प्रेसार दावखोलाबायनो मा प्रेसार थानायखाय आंलाय जेबो प्रेसार गैया आंनाव उरलिखौ दिनैसो नुनायखाय रायदावदोंब्रा रायज्लायदों एसे एदावदों रायलायनायालाय माथो जाखो गोबावजों नुनाया रायलायनो मोना होनबा गोबावजों नुनायाथ' रायलायनांगौ रायलायनाया थेवब्लाबो नोंनिया गोसोआ एसे बेलेग ना बेखायनो एसे बोरैबा मोनो आं नों मानसिखौ नोंसोरनि नांलायनायखौसो आंखौ खोनासंहोनो लिंहरदों नामा नोंसोरलाय मानसि जाना रायलायाबा मानोथो लिंहरनायमोन आंखौलाय दे मानो लिंहरनाय माबार खोन्था फैलायबाय नै लोगोफोर नोंथांमोननि खाथियाव उरलि आरो मोलाखौ लानानै सोंनाय आरो फिननाय खालामनो थाखाय नोंसोरखौ लिंबोनायनि कारना जादों नोंसोर सानैनियाव कुइसन आरो एन्सार खालामनो थाखाय नायनो दिनै नोंसोर सानैनि खर'आ माबायदि एक्सपार्ट आरो नोंसोरनि दिमागा बेसेबां गोख्रै खारो देलाय नायनि आंबो नोंखौ माबायदि कुइसन खालामो थौदो बिदिब्ला सोंनायखौ जागायनोसै आच्छा बिदिब्ला आं नोंसोर सानैनियाव सोंजेननोसै दे फार्स्ट कुइसन नोंसोर सानैनि गेजेराव सोंनायनि फिननायखौ होनांगौ बेबायदि मा जिराद दङ जाय सानावब्ला थैयो आरो हरावबाथाय गोथां जायो खोन्था मा बिलाय आग्ला उरलाया दिनैबा माथो गोरलैखौनो सोंफ्लालायदों मैया दाख्लैबा साला हायि हायिखौ सोंनानै दिनै माथो गोरलैखौ सोंफ्लादों बिलाय डाइरेक्ट बुंना होखागोनलां र' साला बे सासे उरलियासो मा होनो आच्छा उरलि नों हायोना हाया देलाय बे सोंनायनि फिननायखौ नों हायाबा खिन्थु आं डाइरेक्ट खिन्थाना होखानोसै हाया जाबाय बेखौनो आंखौलाय माथो लिंहरदों आंखौ बुंग्रोनो होआबा आं खोन्थागोन र' नोंलाय मानो खोन्थानांगौ हरावबा गोथां थायो सानावबा थैयो साखि आरो साखिखौ मोनावबा सुयो आरो सानावबा खोमोना दोनो बेखौनो होनो आरो मा जानांगौखाय राइट नोंनि एन्सारा राइट उरलिया राइट एन्सार होनो हाबाय दाना नेक्स्ट कुइसन दे दाना होलायदो एन्सारखौ आं सोंनोसै बेबायदि मा जिराद दं जायखौ जोङो सानफ्रामबो जायो नाथाय मेगनजों नुवा मा बिलाय एबारावलाय हागोन आंजों उरलिया आंखौ साला बुंनो होआखैथ' सिगां आंखौ फेजेननोथ' बियो आंखौ लाजिफ्लांदों एबार नायनि आं उरलिखौ हायोना हाया बे सोंनायाथ' आंनि ओंखाम जाबा दै लोंनायसो आच्छा उरलि दानिखौलाय हागोन ना हाया नोंलाय हायाबा हाया होनखा आरो हायाबा खोन्थाना होदो हानाय बायदिखौ सोंनांगौ मा एफा गोरा गोराखौ सोङो नोंबो नोंसोलै उरलियाबो एसेबो बुजिया कुइसनखौ हानाय बायदिखौ सोङो नामा मानसिया बान्था होनांगौबा ओरैनो लस जाजोबगोन माथो आंहा हानाय बायदिखौ सोंनानै दे मोना एबारखौ नोंनो खोन्थादो आं खोन्थाला आलाय उरलि दासो बुजिदों नोङो गावहा हाला नालाय आंखौ बुंनो होदों आंखौ हाया नुथारदोंमोनलै बे साला उरलिया नायथारदों बे उरलिखौ एबारनि फिननायखौ आं होनसै उरला साला नों आंखौ हाया नुथारदोंमोन ना आंखौ जाम्बा बायदि सानथारदोंमोन ना नोङो लाजि फोनांदोंमोन एबारावलाय बहा गनो नोंसोरलाय माबायदि सोंदों आंनि ओंखामजों जाबा दै लोंफानाय बायदिखौ सोंदों नोङो हे एबारावसो बुजिसिगोन नोंसोर आंखौ माबायदि एक्सपार्ट आङो दालाय जों सोलेराव मा नांगौ मानसिया थांना थानाय समाव मा नांगौ जायो सान्दुं गोसायाव गोलोम बोथोराव माथो नांगौ जोंलाय बारखौ नाङा जोंनो सानफ्रामबो बार नाङा जोंनो मोदोमाव बारालाय माथो बारखौ मेगनजों नुयो नामा बारखौ जायो जों सानफ्रामबो नाथाय मेगनजों नुवा आं नोंखौ माला जाम्बा सानखो ब्रा मोला बोरैबा दा खनसे हास'नायखौनो एफा दुगा नोङो र'लाय एबार खनसे सोंबाल' नोंखौ नायथारनि नोङो बेसेबां एक्सपार्ट नों आरो आंखौसो उल्था गोरा बुंबावदों नायनि र' आं नोंखौ देलाय एबार नोंखौ नायबावनो मोला हायनो हाया मोनसे सोंबाल' नोंखौ साला सुवार हायनो हाया नायनो आं नोंखौ दे खोन्था सोंनोसै आङो उदै दं बान्दार गैया गोदना दङ गारमा गैया खुगा दङ नाथाय सालाय गैया मा बेलाय खोन्था माबार गोख्रै खोन्था जालायबायलै दाना बेलेगसो जालायबाय माथो सोंनाया मा बुस्थु जालायखो बेबा उदै दङ बान्दार गैया गोदना दङ गारमा गैया आरो खुगा दं सालाय गैया मा बुस्थु दंलै बेलाय गोथांना गोथै जाखोब्रा बे बुस्थुआलाय बेखौ साला उरलियासो हासिगोन बेखौ र' माबा मोनसे बोरैबा बुंफ्लानांसिगोन आङो नङाबा जानाय नङा आच्छा उरलि नों खोन्थानो नामा नों खोन्थायाबा आं डाइरेक्ट खोन्थाना होनसै बेनो मोला नोंनि चेम्पियन जानो नागिरनाया डाइरेक्ट एन्सार होनो नागिरनाया बेनो बेखौनो हायासै माथो नोंनो आंथ' नोंनावसो सोंदों उरलिनावथ' सोङाखै नोंसो होनांगौमोन मानसिया हाला नालाय बेखायनो उरलिखौ खाथायफ्लाबायब्रा बियो खम सालु नङा नोङो ए उरला नों आंखौ हाया सानदों उरलिखौबो एसे चान्स होनांगौब्रा बेखौ आरो लिंबोनानै लासिं सिं खालामनाय जागोन माथो आंनो गासैखौबो बुंजोबना होनांगौबा बेनो खोन्थाग्रोथोलाय बे हायाबा आं खोन्थागोन ना मा आंखौलाय मा सानदों नोंलाय
मा हाया बेलाय आंनि गोसोआव दंखायो माथो आंनि खर' मिलायाव हाबना थाखानायसो बियो मेला फाग्ला लाजिया नोङो मालायनाव सोंदों मालाया होनांगौ एन्सारखौ नोंनावसो सोंदों दा आंनाव सोंनायबालाय आं होगौमोन नोंसो होनांगौ दा नोंनावसो सोंदों आंनावथ' सोङाखैना बिदिबा साला उलियाबो हाया बेनि एन्सारखौ होनो आंबोथ' बारा मिथियाखै बेखौ दा मा खालामगोन र' उरलाखौनो बुंनो होनसैलां माबा मोनसे बोरैबा खेंख्रा बुंनानै जाहानाय नङा एसे लासिंसिं जागोन आबो एसे खाथायनांगोन मेलेमखौसो फिदिंनांगोन आंबो मा जाखो सानैबोलाय सानैजों मा बेबा बेखौ बुंलायबाय थागोन नोंसोरलाय हायाबा हाया डाइरेक्ट बुंखादो आं खोन्थाना होनसै ठीक आदा नोंनो खोन्थाना होसाबदो गेजेर गेजेर जों सानैजोंलाय बेबा बेबो सानैजों मा मोनसा जालायबाय थानो बेबा बे आंखौ मोनसा जागोन आंबा बेखौ मोनसा जागोन बेखायनो गेजेर गेजेर नोंनो बुंना होसादोलै मोला आदा माथोलै बेखौलाय बेखौ एसे गेजें लाबाय थानो बिगुरफ्रा हाखाला बिसोर गावसोर एन्सारखौ होनो बेखायनो आंखौ बुंनो खाथायफ्लाबाय बिसोरो खब नङा बे मोलायाबो फाग्ला हानायखौबा थब्ल' बुंथारो हायिखौबा माबा माबि दान्थे बिथे माबा माबि फांथे फुथे खालामबाय थायो बियो सुवारा थिगासे बिदिब्ला आंनो खोन्थानोसै बेनो जाहैबाय गाग्रिया उदै बायदि बुलांदां गैया होमबा आरो ससेयाव गोरना बायदि गैया आरो सानिया खुगा बायदि नङा बेखौनो बुङो मिथिबाय गाग्रि नाय उरला आं बेखौनो सानखाथारोमोन बेखौनो बुंहां जादोंमोन आं बै साला मोलिखौसो गाज्रि मोनजानो गिनानै बुङासै आं नोंहा बुंनो हायामोन आंखौसो दानफ्लादों गावबो हाखायामोन बे नंखायखौनो बुंफ्लादों मोला फाग्लाया नोंसोरनि रिजाल्टआ दिनै 1% खमायबाय दाना मैयानि सोंनायनि आद्रा दंमोन फिननाय होनो थाखाय बेनि फिननायखौ होगोन दा मोला भाइया नोंथांमोननि खाथियाव होनांगौ मोला भाइ दे माबा गोख्रै सोंनायनि फिननायानो जाहैबाय मेगन मानसिनि सोलेरावनो जाहैबाय बांसिन मावबाय थाग्रा अंगआनो मेगना मानसिनि सोलेराव बांसिन मावबाय थाया होमबा अट'मेटिक सिख्लाफोर नायब्लाबो सेंग्राफोर नायब्लाबो थाइजौ फिथाइ नायब्लाबो खान्थाल फिथाइ नायब्लाबो माबा मोनसे बेदर संनाय सबाय ओंख्रि दाउ संनाय नुब्लाबो मावबाय थाया होमबा मेगनानो बांसिन मावो मानसिनि अंगआव बेनोसै लोगोफोर दिनैनि सोंनाय आरो फिननाया नोंथांमोननि खाथियाव मोनसे गोदान सल'बाथा लानानै फैगोन बे सल'बाथाखौ खोनासंनो थाखाय नोंथांमोना नेनानै था माने बे सल'नि गिबि सिरियानो जाहैबाय एम्बुआ गोदो गोदाय लानजायदोंमोन नाथाय दा मानो गैला बेनि सल'खौ नायनो थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नेनानै थाबाय था नोंथांमोना एम्बुनि काहानिखौ नुनो मोनगोन एबा खोनानो मोनगोन एम्बुआ मानो थाखाय लानजाय गैला आरो गोदो मानो थाखाय लानजायदोंमोन बाय बाय